हेलो खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ आरो आंबो दासान्दि मोजाङानो दंथ'यो दा दिनैहाय आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय आङो दायो दङ मंगलदै टाउनाव आरो नोंथांमोननो एसे ब्लग भिडिअ दिन्थिलांनो नाजागोन थ' नोंथांमोना नायलांबाय था बेलाय आंजों लोगोसे बिथांजोआव फैफादो बिथिंगासे नायहरनाय बा हाय नाहर बास जों सानैजों फैदों मानि थाखाय फैदों नायलांबाय था अब्लानो मिथिगोन नोंथांमोना थ' अब्ला माखौ दैनानै दाखो दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै ना मा बुङो लोगोफोर बेसेबांबा गोबाव जनानै रुमाव माने डाक्टरनि चेम्बाराव जनानै दासो ओंखारबोदों नै तामाम गोबाव जनांबाय मा दसे जबाय रालै हामनै थिंनाय मा नों नायनाय माहाय थैयाव हरदों बेनि हाथाय बख'नो फैदोंमोन ना हाथायखौ 10 दिन जाबाय दिनै 10 दिननि उनाव दिनैहाय माने सिलाइखौ दान माने बख'नो फैदों आरोना सिलाइखौ बख'ना लाबाय दा सिलाइखौ दानस'बाय दा थांनोसै आरोना मंगलदै टाउनाव एसे बेरायनोसै ना मा बुङो लोगोफोर दिनै एकदमबारे बेखौ मारिदों आं गुदामखौ माबायदि नुदों लोगोफोर बे समावनो दानि बै जोंनि बर'नि सासे मुंदांखा देंखोगिरि बिथां आदा देरहासारनिफ्राय गांसे लटारि टिकेटबो लाबाय आरोना लोगोफोर कपालखौ टेस्ट खालामना नायनि नङा होमबा कपालर नाम गपालनो दा मा जायो नङा होमबा लोगोफोर लाबाय टिकेट गांसे लादों मुसलपुरनि ना मा गेमा आंबो मोजाङै नायाखै बिथां देरहासार आदानिफ्राय बिहरनानै गांसे टिकेट अनलाइनावनो लाहरबाय आरोना थ' नायनोसै 3 फेब्रुवारि खालि दङ गेमा 3 फेब्रुवारि खालि सोरनि कपाला मा मिथिगोन आरो जियानो जा टिकेटखौ लाबाय लानाया ओमफ्राय दा आरो मा खालामनो नायनोसै कपाला मा दङ आंनि कपालाव मा दङ नङा होमबा बे खानाय जायब्रायासो दङ ना मा दङ मिथिला आरो थ' टिकेट गांसे लादों जियानो जा नोंथांमोना 3 तारिखआव मिथिगोन आंनि कपालाव मा दङ दा जियानो जा दायो थांनोसै आरोना जों एसे टाउनावबो हाबलांनि थ' लोगोफोर आङो दुकाननि थाखायबो एसे माल लांनो आं माल लांबाय थानाय दुकानावहाय फैबाय ओमफ्राय एसे माल लांनोसै आरोना थ' बेलाय गुदामा ओरैबायदि गिदिरखा पुरा बिजाबनिनो माबाखा आरोना आं माल लांनो फैदों दुकाननि माल लांनो फैदों आरो बेवहाय नै बेबायदि आरोना फुटेज लाबाय एसे मोननैसो माल लांनोसै आरोना थ' लोगोफोर जोङो मंगलदैनिफ्राय ओंखारबोबाय मंगलदैनिफ्राय फैनानै रामहरि बाजाराव हाबबोबाय रामहरि बाजारनिफ्राय दायो जोङो फैफिनबाय आरोना बिथिं नायबाय रामहरि बाजारावहा माबा माबि बायबाय जि जोम एसे बायबाय आरोना थ' जोङो रामहरि बाजारनिफ्राय मोजायालै थांगोन नङालै मानसिया रामहरि बाजाराव जि बायबाय गांनैसो फिसा फिसा हे गाबबाय थादों नाय बिथिं नायना बुं बेयाव नायना बुं ने मानो मा जादों ब्लाउस नांगौ ना बुंनायखाय लाना फैबाय रामहरि बाजाराव ब्लाउस लाबाय बिनिफ्राय जोमनाय गांसे लाबाय आरो दा लांगा नांगौ ना गाबबाय थादों खुद्रिबाय थादों माबा गैयामोन नलै हस्पिटालाव माने माबा डक्टरनावसो थांनाय खोथालाय जोङो डक्टरनावसो थांदोंलाय जों बे हि जोम बायनो फैयाखै नङा माबायदि लाजिंजों गथ' फिसा बायदि गाबबाय थादों माबा अबयसे बे मोनैनि खुद्रियाखै मोननायनि खुसिसो मोननायनि खुसि जादों बेथिं नायनाय गासै नायना प्लिज मोननायनि खुसि जादों ना बुंनाय खुसि जादों ना मोननायनि जादों दे नोंखौ डाक्टरनावसो लांदोलाय माबा हि जोम बायना होनो फैयाखै नङा थांनोसै थ' गाइस बेनोमोन आरोना दिनैनि भिडिअआ दा जोङो
बे गोलाव लामाजों थांनिसै मा बुंनो जोंनि माने रामहरि चौकआव फैनाय लामाया दाबो मोजां जायाखै थ' मा बुंगोन दा मोजां खालामना होबा मोजां जागौमोन सोरबाफोर दा दिनैसिम बे लामाया मोजां जायाखै सोरबा अननानै ठिकादारफ्रा मावोबा मोजां जागोन आरोना बजारनिफ्राय थांना फैनानै दाबो माने बकि गायाखै बकिबाय थादों मा लांगा नांगौ होननानै मिनिदो केमेरा खामथेनायखाय मिनिबाय रा नङाबा लायनो दाय जाबाय थादोंमोन आंखो बिदिनो नायगासिनो मोखांखो गासै नायनाय थ' लोगोफोर दिनैनि ब्लग भिडिअ बेखिनियानोमोन नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो कमेन्ट खालामना खोन्थाहरदो आरो चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामलां आरोना थ' दिनैनि भिडिअ बेखिनियानो बाय बाय